आं बुजिबाय सनिता, आं बुजिबाय। नों आंखौ गरिबनि फाराग लानानै मुगैनो नागिरदों नङासै? दिनैनि समाव नों आंखौ जेरैबायदि आलाय सिलाय खालामदों, सानसे नोंबो आं बायदिनो आलाय सिलाय जानांगोन। बेखौ गोसोआव ला। नों आंखौ सावहोदों? गोरिबनि सावा मालाबा मानसिनाव नांफेरदों नामा? आं नोंखौ सावहोआखै सनिता, आरो गोरिबनि सावा नाङो होननानैबो बुङाखै। नाथाय सासे गोथार गोसोजों अननाय मानसिखौ आलाय सिलाय खालामनायनि फिथाइखौसो मोनगोन नों। दे उननिखौ उनाव नायगोन। नों थांदोल' बेनिफ्राय। थांगोन, आं थांगोन। नाथाय जोबथारनायाव आं फंसेल' बाथ्रा बुंगोन। नों माब्लाबाबो गोजोनै आरो सान्थि थानो हानाय नङा, बेखौ आं बुंदों। लोगोसेयै हान्थिदोंमोन, मोनसेल' थांखि लाना